जों गासिबो गाव गावनि साननायनि गुबुन गुबुन ससमा लागायनानै लादों। बिनिखायनो मोनसे सिचुएशनखौनो गासिबो मानसियानो गुबुन गुबुन राहायै नुयो। सासे मानसिया गोसोब्ला सासे मानसि सारा मुलुगनि रियेलिटिखौनो सोलायहोनो हायो गावनि साननायजों। जाय समाव नों गावनि जिउखौ खुलायै सोलिनो हाबाय बेनो समा। बाखि गासिबो डेट्सल' केलेन्डाराव। खालि साननायजोंल' जेबो जाया, बेयाव फकास खालामनांगोन। जाय उइनार, जाय देरहागोन बियो खेबसेल' नङा 1000 बार जेनगोन आरो गसंफिनना बुंगोन आं गेलेगोन, आं गेलेगोन। जुदि दिनैनि दिना आंनि जिउनि जोबथा दिन जायो, बे समाव ओरैबादि जायखिजाया मोनसे मावना दिन्थि, जायखिजाया बेखौ मिथिनानैबोदि आं गाबोन फुङाव सिखारनाय नंला, थेवबो दिनैनि हराव गोजोनै उन्दुनो हायो। बे समाव आं जि खालामदों बे खामानिखौ मावनो थाखाय आं गावनि जायखिजाया खोमाना लानो थियारि। जुदि गासै मानसियानो आंखौ बुङोदि आंनि खाफालानो मोजां नङा, आंनि आखाइनि लिरनायावनो खम दं, अब्ला आं मानो आखाइनि लिरनायखौ सोलायनो हाया? बै समा गोजान नङा जेब्ला नोंनियाव गासैबो थागोन, नाथाय थेवबो गावनि जायखिजाया खोमाना लानो गिनाय गैया जागोन। फैथों नोंनि लामायाव मोनसे हेंथायानो जा, 1000 बार हेंथायानो जा, जेबो अरजाया। सासे मानसि फैनानै हेंथा होफैथों, नङाब्ला लाख लाख मानसि फैनानै हेंथा होफैथों मानो, आरे नोंखौ हमथानायाथ' गोजाननि बाथ्रा। रावनियावबो एसेबां गोहो गैयादि नोंखौ सोमावनो हानो।